जय हिंद दोस्तों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जों दिनै सावरायगोन माने डिफेन्सनि बागै आरोना जायफोरा माने एसएससि कनस्टेबल जिडिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा मोजाङै प्रिपेयार खालामगासिनो दंखायो गोबाङानो प्रिपेयार खालामदों एग्जामनि थाखाय थ' नोंथांमोना प्रिपेयार खालामबाय था आरो जायफोरा माने एसएससि नि थाखाय माने एसएससि रिक्वायरमेन्टनि थाखाय जायफोरा एप्लाइ खालामाखै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दासिमबो टाइम दङ 31 आगष्टसिम लास्ट डेट आरोना जिथुनाखि जोंहा एप्लाइ स्टार्टिंआ जोंहा माबानिफ्राय जादोंमोन जुलाइ 17 निफ्राय स्टार्ट जादोंमोन मानो होनना बुङोब्ला 31 आव जोबगोन आरो बे मासनि आगस्ट मासनि लास्ट उइकआव जोबगोन 31 लास्ट डेटआव थ' मानो होनना बुङोब्ला जोंहा सिगाङाव 1 मान्थल' होयोमोन दा लकडाउननि थाखाय सोरबा एप्लाइ खालामनो हाथ'वाबो जानो हागौ बिनि थाखायनो माने 1.5 मासनि डेट होदों आरो 1.5 मासनि थ' नोंथांमोना एडमिटखौ माने अक्ट'बरनि लास्ट उइकफोराव मोननो हागौ अक्ट'बर बा नभेम्बराव मोनगोन नभेम्बरफोराव जाहैनो हागौ एग्जामा आं बिनिनो आपडेट नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरो एडमिट मोनोब्ला आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन आरो जायफोरा एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ नायाखै नोंथांमोना जायफोर माने एप्लाइ खालामनो रोङाखै डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बिनि थाखायबो आं भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना नायाखै जानो हागौ गोबाङानो गावनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोन आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय लिंकखौ नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जायफोरा माने स्पेशेल फर्स एनएसजि पेरा कमान्ड' बेफोरनि बागै मिथिनो लुबैदों जायफोर माने स्पेशेल फर्सआव जइन जानो गोसो दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहर बिनि थाखाय आङो भिडिअ लाबोगोन पेरा कमान्ड' माने जोंहा माने पेरा माने जोंहा पेराशुटजों बाख्लायनांगौ आरोना बेफोरबायदिनि एकदम स्पेशेल फर्स बेफोरनि थाखायबो आं भिडिअ लाबोगोन स्पेशेल फर्सनि थाखाय आर्म फर्स माखासे नोंथांमोना अबे मोनसेनि भिडिअखौ नांग्रोगौ स्पेशेल फर्सनि नांग्रोगौ ना एनएससिनि नांग्रोगौ ना गासिबो स्पेशेल फर्सआनो गोलैयो एनएससिआबो गोलैयो ओमफ्राय बिथिं माबायाबो गोलैयो पेरा कमान्ड'आबो गोलैयो गासिबो गोलैयो आरोना स्पेशेल फर्सआव मोनब्रै मोनबासो दङ माने थ' नोंथांमोना जायफोर बबेनि भिडिअखौ नांग्रोगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर जाय माने पेरा कमान्ड' जानो गोसो दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर आं भिडिअ लाबोगोन थ' आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो थाबैनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोरा दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे जोंहा जायगा माने जोंहा माने कर्स होगासिनो दङ बे कर्सआ माने ओरैबायदि आरोना टिउसन बायदि सिस्टेमनि होगासिनो दङ नोंथांमोना बेयाव कर्सखौ लानो हागोन आङो डेटखौ फिक्स खालामनाय जाथ'वाखै नालाय आं बिनिबो भिडिअ लाबोगोन आं नोंथांमोन बबे जायगायाव जोङो फ्रि ट्रेनिंखौ जोङो मोननो हायो एसएससि एग्जामनि थाखाय माने फोरोंगासिनो दं आरो बोरै एग्जाम फैगोन दाखालि बावै जोंहा फ्रि ट्रेनिं कर्स फोरोंनायाथ' माने इसेबां मोजां नङामोन मानो होनना बुङोब्ला बिसोरो नांगौ बायदि कुइसन होनो हायाखै मानसिफ्राबो गोबां जाबाय नालाय बेखायनो होनो हायाखै आरोना दा जायगा होगासिनो दङ नोंथांमोना आं लाबोगोन भिडिअ डेट फिक्स जाबा दाखालिबो जानानै थांखांबाय जोंहा अराङाव जादोंमोन अराङाव जानानै थांखांबाय दा आं नोंथांमोननो लाबोगोन थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफोरा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेलेगखौबो थुना हो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि